खुलुमबाय बर' खौरां इउट्यूब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि खौराङाव दङ मानव सेवा संघ एनजिअनि आफादगिरि समाज सिबियारि क'क्राझार जिल्ला हगमा बिलनि थागिबि कन्ट्रेक्टर बिथां बिरखां बर'आ इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जयनिं जाहैबाय होननानै खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि मानव सेवा संघनि गेजेरजों गोरिब सुबुंफोरनि थांना थानायाव मदद खालामनो मोजां मोनग्रा सासे गोसो गुदुं सुबुं समाज सिबियारि बिरखां बर'आ मैया रबिबार खालि 8 नं दतमा बिटिसि बिएमनि सिङाव थानाय सेरफांगुरि हाबोबारियाव खुंजानाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों इउपिपिएल दोलोआव जयनिं जायो होनना खौरां मोनदों। आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोनि मददगिरिफोरा सा 1500सो सुबुंफोराबो इउपिपिएलआव जयनिं जाहैबाय होनना मिथिहोबावो। गोदानै जयनिं जाफैनाय कन्ट्रेक्टर बिथां बिरखां बर'खौ दुंब्रुदै बरायदों इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि बिथाङा। पुलिसआनो पुलिसनि जेआव गोग्लैदों। बिजनीआव मोनसे पुलिस अपारेशनाव आसाम पुलिस जवानजों लोगोसे सा 9 जुवारिफोरखौ हमनो हादों होनना खौरां मोनदों। बिजनी रेलवे स्टेशननि साखाथियाव थानाय गंसे गला न'आव जुवा गेलेबाय थानाय समावनो जुवा गेलेगिरिफोरखौ हमनो हायो। हमजानाय आसाम पुलिसनि मुङा प्रणब सयखिया आरो गुबुन जुवारुफोरा जाबाय फारि दिगन्त गयला, मृदुल दास, बिश्वजित दास, फुनाय रय, नीलकमल रय, दिवेन्दु बिश्वास, खनमनि मेधि आरो राज हालय। पुलिसनि संगालि खौरांनि सायाव बिथा खालामनानै थांनाय 17 फेब्रुवारि मोनायाव बिजनी पुलिस थानानि बिबानगिरि मावख'गिरिनि दैदेननायाव सिग्रोमनायनि गेजेरजों गं 9 मबाइल फन, जुवा गेलेनायनि बेसाद आरो नोगोद रां बोखांनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। तामुलपुर जिल्ला बड' चेने आर्टिस्ट एस'सिएशननि बानजायनायाव खुंनाय नैथि गेट टुगेदार हाबाफारिया नावखाथा बैसागुसालि न'ब्लाङाव मैया मोजाङै जोबलांबाय। मैया 18 फेब्रुवारिनि फुङाव बिसानि फिरफिलाखौ बिरहोयो जिल्लानि आफादगिरि अन्जन बर'आ। रुंसारिफोरखौ गोसोखांना बिबार बावजेनो सुख्लाय सेरफांनि समाज सिबियारि प्रदीप नार्जारिया। बिफां फुलि गायजेनो नावखाथा मिलन हायार सेकेन्डारिनि गोरायुं रबिराम ब्रह्मआ। तामुलपुर जिल्ला बिसानि आफादगिरि अन्जन बर'नि आफाद सामलायनायाव खुंनाय बर' सावथुन मुलुगखौ गोदान आदब खायदाजों जौगाखां होनायनि सोमोन्दै सावरायनाय मेलाव गाहाय बिबुंगिरि महरै बाहागो लायो मेथाइ खनगिरि आरो टेकनिशियान मदाराम ब्रह्म बिथाङा। बेनि उनाव गोदान गोजाम महरगिरिफोरनि सिनायथि आरो रोंगौथि दिन्थिफुंनाय हाबाफारिया जायो होनना मिथिदों। बिटिआर ओनसोलाव थाबैनो गोबां हाग्रा बिफाननि साख्रि फोसावगोन बे खोथाखौ बुंथिदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। थाबैनो बिटिआर ओनसोलाव हाग्रा बिफाननि गासै 612 साख्रिनि थिसनथाइ होगोन होननानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारिया मानास नेशनेल पार्कनि बासबारि ओनसोलाव खुंनाय बड'लेण्ड इन्टारनेशनेल वाइल्ड लाइफ कनफारेन्सनि जोबथि हाबाफारियाव बाहागो लानानै बे गेदेर खौरांखौ फोसावो। खम समनि गेजेरावनो बिनि फोसावथायखौ होनो थांगासिनो दं होनना बिथाङा बुंथिबावो। बिथां हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि खोथाया जाफुंगोन ना जाफुङा बेखौ उननि समावसो मिथिसिगोन। मानोना सिगाङाव गोबां खेब थिसनथाइ होनो होनना फोसावथाइ होनायखौ जों गोबां खेब फेलें थांनाय नुनो मोननाय जादों। भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो गोजोननाय जासिहरबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।